बे मानसिखौ मानो बुदों मिन्थियोना? मिन्थियो? हा? बे मानसिखौ बुनायनि कारना जाहैबाय बे मानसिया गावनि एके टाइटेलनि हिनजावसाखौ हाबा खालामदों। बेनो बिनि गोरोन्थि। बास बेनो गोरोन्थि बिनि। मोनथिबायना? जायफोर मिसिं टाइप होननाय ना, मिसिं होननायफोरा दे बिसोरनियाव गावसोरनि सेम टाइटेलनि मानसिखौ हाबा खालामनो लालायलायनो ओमफ्राय बे मानसिनि गोरोन्थिया बेनो। बे मानसिया बार बुंसेयावबो गावसोरनि सेम टाइटेलनि मानसिखौ लादोंमोन, लानानै खारदों गोजान जायगायाव, गुबुन जायगायाव। थेवब्लाबो बेखौ नागिरबाबो हमनानै बुथारदों। बुथारदों नङा, बुथाराखै दै। बुदों। मिन्थिबाय? बे ओरैबायदि इसोरनि डेन्जार मोनसे नियम आरोना। माब्लाबाबो जेरावखि जाया मानो गावसिनि सेम टाइटेलनि सेम टाइटेलजों माब्लाबाबो हाबा जालायनो मोना बिसोरनाव। जुदि जालायोब्ला माब्लाबाबो ओरैनो जेरावखि जियानो जा निमाहा होनाय गैया आरो। मोनथिबाय? बेबायदि।